नै लोगोफोर जोंहा दिनै आलु खोलायबाय आरोना नै बिसोरो दिनै नैबिसोरखौ खोदों ओरै माखासेखौ दाख्लै खोखांबाय ओमफ्राय दिनै भिटामिन सारगासिनो आरोना सारबायानो बैनिफ्राय सारहांबाय नै जोंना सिख्लाफोरबो दं दै रोगादों मुलि सारनांगौ माने ओरैबायदि खस्थ' जाबाय आरोना लोगोफोर दैयानो माने खाथियाव गैया जाम्फैबो गैया नालाय भिटामिन सारनो नागिरदों आरो दा जोंहा मिथिंगाबाया मुलिखौ लगायनानै लाखाबाय एसे ओमफ्राय दै एसे नांदेरबावगौ जादों नालाय थिंखि गंथामसो जायो बाहाय गासै दाख्लै खुवानि मुलि सारनायाव आन्दाज मोनखांखाबाय बारा बानो हायालै जोंना बारलांबाय बिथाङा आलुआव भिटामिन सारसिगोन आरोना मुलि थुलि लगायनानै लाजोबखाबाय बाहायो मिक्स खालामनानै सारसिगोन आलु दा दे बादो बाहोहरलाय मुलिया बाहोहरसै होनदां मुलिखौसो बिनिफ्राय गिलिर जायो नामा बिथांमोनहा आलु खोखांजोब्बाय आरोना आद्रा थानाय दंमोन नालाय ओरै नोंथांमोनहा नायलांबाय थादो होमबा दिनैनि भिडिअखौ एकदम मुलिखौ खंख्ला लाखाबाय डाबल डाबल खामानि खनब्रै खनबासो सोनांगोन नोङो मुलिखौनो जोंहा आलु खोदोंमोन ओमफ्राय नै रायलायहरदो बानायदों खामानि मावनानै माबायदि मोनदों खामानि मावनानैथ' मेंदोंबो मोजांबो मोनदों ओमफ्राय नै बे माबा भिटामिन सारदों भिटामिनखौ मानो सारो दे खिन्थाहरदो कमेन्टआव आं रोङा आं खेग्राल' आं गोसोखांगोराखैलै आं लोगो जाफालाबायनायसो नै लोगोफोर जोंना मेसिना गाज्रि जादोंमोन दा खालामफिनबाय सालु जाफिनबाय औ भिटामिन सारदोंमोन गलाय मलाय बेरे निरमा सारोलै जोंना बेखौ होनांगौ बेजों मोननैजों लगायनांगौ बेखौ बोरमा खि सबाय बिमा आलु लगायनानै बानायनाय जायो ओमफ्राय नैबेखौ गाइखेर सयाबिन ओमफ्रायो एसे गुन्दै होनानै लगायनाय जायो निरमाया माबायालाय मोननैजों ज' होबाथाय आलुआ हरसेयावनो ओरै जाखायो आरोना दिंखियाखौ बावलायबाय औ दिंखिया रोदाबो बेजोंसो जायो जाबाय दा नै आलुआ सोलोंनानै ला नोंथांमोनहाबो मावनो हागोन आरो सोरनिबा हाबाफोराव नांगौबा जोंनाव अर्डार हरनो हागोन ए माबा हिमालया बेगाबो बेसेबां गोजौ नङादां औ बारखोहैग्रोखा हरनांगौब्रा आंनो बारखोखा ओरै गोन्दा गोन्दा मानसि दं दा बारा बोखोना होदोलाय खामानियाथ' नोंनानो खुलियासिनखा उन्दुनो ओंखारबायनो दाइरेक्ट बाखानोसै ना माथो बाखादो माथो खालामो दै फाग्ला नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरदो शेयार खालामना होदो साबसक्राइब खालामना होदो लाइक खालामहरदो